गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया मिरु बिसायख'थि आय'गजों गोनांथार सावरायलायदों। बिटिआरनि सिङाव गोदान बियाब सोरजिनाय आरो थाखानाय क'क्राझार लक सभा बियाबखौ रिजार्भआवनो लाखिफिननांगौनि दाबिजों गोनांथार सावरायलायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननायाव एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया गासै मोनथाम दाबिखौ लानानै बिथांखि गथायदों। दिपेन बर' बिथाङा बुंदों, मिरु बिसायख'थि आय'गनि आसामाव लक सभा आरो बिधान सभा बियाबाव दाफामनाय हाबाफारिखौ एबसुआ बरायदों, नाथाय डिलिमिटेसन खालामनो थांनायाव बर'फोरा जेबो खहा जानो मोननाय नङा। बेयो एबसुनि रोखा बाथ्रा होननानै दिपेन बर' बिथाङा बुंदों। मिरु बिसायख'थि आय'गनिसिम एबसुआ दाबि खालामदों, बिटिआरनि सिङाव थानाय मोनब्रै जिल्लायाव मोन 14 गोदान बियाब दाफुंनो मिरु बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांदों। बेनि गेजेरावनो मोन 8 बियाबखौ एसटिफोरनि थाखाय रिजार्भ खालामनांगौ होननानै बिसायख'थि आय'गनिसिम दाबि दैखांबावदों। बेनि अनगायैबो बिटिसिआव थानाय मोन 40 बियाबनि गेजेराव मोन 30 बियाबखौ रिजार्भ खालामनांगौ होननानै गोनांथारै एबसुआ दाबि दैखांनाय बाथ्राखौ दिपेन बर' बिथाङा फोरमायना होदों। बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव एबा जारिमिनारि सान जानो थांगासिनो। बे सानानो जाहैबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै आसामाव फोसावनानै होगोन 31 मार्चआव। बेनिनो आसाम सरकारा साखाफारा खालामगासिनो। बे फोसावनाय हाबाफारिया गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव खुंफुंजागोन। बे हाबाफारिखौ इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंदों। 17 बोसोर बिपिएफनि सरकारा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च बे जोनोम सानखौ आसाम सरकारनिसिम फरायसा सान बा माबा मोनसे सान हिसाबै बिनायनि बिथांमोना जेबो नलेजआनो गैखाया आरो साननो हानाय मेलेमानो गैया। लोंग्लुं जाग्लुंजोंनो 17 बोसोरखौ ओरैनो फोजोबलांदों। मख'नो गोनांदि 17 बोसोराव बड'फानि मुसुखाया हाग्रा आरिजों बुंफबजोबनायमोन। बैफोरखौ बिपिएफनि सरकारा फोसाबनो समानो गैयामोन, नाथाय बिथां प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बेफोरखौ फोसाबनानै जोथोनै लाखिदों होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावो। बैफोरनो मोनसे सोलायनायनि बिदिन्थि। सोरबा बेखौ राजखान्थि नोजोरजों सोलायनायखौल' सोलायनाय बुङा। जों मोनफ्रोम बिथिंनिफ्रायनो सोलायनो नाजादों आरो सोलायबोगासिनो होनना बिथाङा बुङो। बिथां रनजित बसुमतारीया बुंबावो, दुलाराय फरायसा सान हिसाबै बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै मानि होनो हाबाय। बेयो बर'नि मोनसे गोग्गाथाव बाथ्रा आरो गुबुन जोहोलावफोरनि मुङैबो हानायमानि आसामनि मानसिफोरनो मिथिहोनानै मोनफा मोनफा सान हिसाबै गनायहोलांनो हायोब्ला बेनो जोंनि देरहासार सान जानो हागोन होननानै इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावो। इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेडनिफ्राय डक्टर मंगलसिं हाज'वारिखौ बरायनायजों लोगोसे कम्प'जिट सिलिन्डार गथायदों। इन्डियान अइल कम्पानिनि कम्प'जिट संग्रा गेस सिलिन्डार दिहुनथाइ सानजों लोब्बा लाखिनानै मैया कम्पानिनि बिथोन बायदियै क'क्राझारनि थुनलाइगिरि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांनो इन्डियान अइल कम्पानिनिफ्राय कम्प'जिट संग्रा गेस सिलिन्डार फोनांजाबनायनि थाखाय बेसेन लायाजासे गंसे सिलिन्डार गथायदों। इन्डियान अइल कर्परेसन लिमिटेड बङाइगावनि एसिस्टेन्ट मेनेजार प्रणब कुमार शर्मा आरो क'क्राझारनि गल्टास इन्डियान गेस सार्भिसनि बिगोमा बबिता ब्रह्म बिथाङा कम्प'जिट संग्रा गेस सिलिन्डारखौ डक्टर मंगलसिं हाज'वारि बिथांनि थाग्रा न'आव थांनानै गथायनानै होयो। क'क्राझारनि गल्टास इन्डियान गेस सार्भिसनि बिगोमा बबिता ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला बे कम्प'जिट संग्रा गेस सिलिन्डारआ न'आव बाहायनायनि थाखाय रैखाथि गोनां आरो खम लिरथायनि। जायफोर इन्डियान गेस फोनांजाब गोनांखा कास्टमारफोर बिथांमोनहाबो बे कम्प'जिट गेस सिलिन्डारखौ फोनांजाब खालामनो हागोन होननानै फोरमायना होबावो। हाग्रामा महिलारीनि सायाव गोख्रों रावजों फिनजाथाय खालामदों बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदों, हाग्रामा महिलारीया बर' रावखौनो मोजाङै बुंनो हाया आरो इंराजिखौ बोरै हानो। हाग्रामा महिलारीया चिफ सोदोबखौ गोरोन्थियै बाहायबोबाय थादोंमोन। हाग्रामा महिलारीनि समावबो चिफ एग्जिकिउटिभ मेम्बार एबा सिइएम होनखायोमोन। आलादा बड'लेण्डखौ हाग्रामा महिलारीया माब्लाबाबो लुबैया। बिटिआरनि सागानगिरि एबसु आरो एनडिएफबिनि मोनब्रै हानजाया गोरोबथा खालामनानै मोननाय दफाफोरखौ मावफुंजायोब्लानो आलादा बड'लेण्डनि बिथाया गोख्रों जाखागोन होनना
गबिन्द बसुमतारी बिथाङा बुङो। नाथाय हाग्रामा महिलारिया गावनि गादिनि थाखाय सिमांनि बाथ्राखौ रायजो राजाफोरनो फोरमायनायनि अनगायै जेबो गैया होननानै बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारिया गोख्रों रावजों सोंखारिदों। वारिस पान्जाब डे नि गाहाय अमृतिपाल सिंहनि सायाव सोलिबाय थानाय नायबिजिरसंनायनि गेजेरावनो मैया एबा 27 मार्चआव गुबुन सासेबाव प्र'-खालिस्तानी हेफाजाबगिरिखौ हमनानै डिब्रुगड़ जेलाव लाबोदों होननानै मिथिनो मोन्दों। हमजानाय प्र'-खालिस्तानी हेफाजाबगिरिनि मुंखौ वारिन्दर सिंह आरो बिखौ अमृतिपाल सिंहनि बडीगार्ड होननानै मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो गासै सा-8 प्र'-खालिस्तानी हेफाजाबगिरिफोरखौ हमनानै डिब्रुगड़ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।